चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासा भिसिडिसि मावख' मासिगिरि सोद्रोमा आरो पिएमएवाइजि न' मोनग्राफोरनि मोनसे सावराय जथुम। चिरां जिल्लानि गुरुबासा भिसिडिसिनि सिङाव लुफुंना थानाय पिएमएवाइ न' मोनग्राफोरनि न'खौ थि समावनो दासिम लुफुंना होनो हायाखै। बेराफारसेथिं न' मोनग्राफ्रा दासिमबो गावसोरनि न'खौ मानो लुफुंना होनो हायाखै, बेनि सायाव थोंजों मासिगिरि आरो सोद्रोमाफोरखौ सावरायबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेखौनो लानानै दिनै गुरुबासा भिसिडिसिनि मासिगिरि बिपुल मोसारिया सोद्रोमा आरो न' मोनग्राफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल जथुमनाय जायो। मेलाव मासिगिरि बिपुल मोसारिया न'फोरखौ थाबैनो लुफुंनांगौ होनना इन्जिनियार आरो बिडिअफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। रायखांनाया गोनांदि पिएमएवाइजि न' लुनानै होनायनि बिबानखौ इन्जिनियार आरो बिडिअफ्रानो लादों। बे मेलनि गेजेरजों बिथांमोना न'फोरनि थि समावनो लुफुंनानै होआब्ला आयेननि गोख्रों राहा लागोन होननानै मासिगिरिया सांग्रांथि होबावदों। दिनै एसे खुलुमग्रोबाय। दिनै आं बाहाय मोनसे माबाखौ टपिकखौ लानानै आङो मिडियानि गेजेराव आङो माखासे प्रकास खालामनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंहा थांनाय 2021-22 आरोखि, बेनिफ्रायनो जोंहा पिएमए न'नि मोनसे खामानि सोलिबाय थादों। दा बे पिएमएवाइ न'खौ लुफुंनायाव जोंनि ब्लकनि बिडिअ सार आरो इन्जिनियार बिथांमोनानो दायथ' लादों आरोखि। मानो दायथ' लादों होनबा माखासे डिसिसननि गेजेरजों फैदोंमोन। जेरै थांनाय बाराव जोंहा 1,44,000 न'आ जाफुङाखै आरोखि अल आसाम। दा बे खेथ्रखौ लानानै माने गेबेङै सावरायलायनानै बेखौ ओरैबायदि सिदान्थ' लानाय जादोंमोन जे थांनाय बाराव जुदि जायाखैबा मा ग्राउन्डआव जायाखै। बे ग्राउन्डआ जाहैबाय बेनिफिसियारिफोर गावबा गावनि जाबु गैया मावनायाव माखासे फैसा बाहायफ्लांनायाव न'आ साक्सेस जायाखै। आरो मोनसे ना माबा पइन्टआ जाहैबावबाय जे गेजेराव माने थिखादार बा दालाल हिसाबै मावनाय मानसिफ्रा बिथांमोनाबो 10-20 हाजार जाबाय, न'आ साक्सेस जायाखै। बेबायदि खेथ्रआव मथा मथि 1,44,000 न'आ जोंहा लुफुंजायाखै। आरो बे टपिकखौ लानानै जोङो मिटिं जानानै मोनसे सिन्थाधारा लाबोदोंमोन जे एबाराव जुदि बिदि जायोब्ला जोंनि प्रमद बर' सरखारनि माने जेनाखि माबा निर्देश आरोखि, गंसेबो रायजो राजानि न'आ थालांनो मोना, इनकमप्लिट जानो मोना, नङा होमबा? बेखायनो जों सिन्था खालामबाय जे बेबायदि सिस्टेमाव लुयोबाथ' न'आ इनकमप्लिट जाखायो। बेनिखायनो जों ओरैबायदि सिदान्थ' खालामदों जे এইबार अफिसियेलि फैसायाबो माने थोब्लि माब्लिखा 1,32,000ल', बेजों गंसे न' लुनांगौथ' थामसा नङा। बेखौ माने नोजोर बोनानै ओरैबायदि खालामदों जे जोङो माने बिडिअ इन्जिनियारफ्रानो मोनसे कमिटि जानानै बेखौ जेरैबाबो मावफुंनानै होगोन, बे माबाखौ प्रतिसुतिखौ लादोंमोन। आरो खिन्थु गेजेर खन्दआव फैयै फैयै फैनानै दिनै जों आं भिसिडिसि चेयारमेन गुरुबासानि आरो बिथांमोना मेम्बार, जों ओरैबायदि प्रेसार मोनबाय जे बिथांमोना दायथ' लादोंमोन, खिन्थु दायथ'खौ बिसोरो फालन खालामै बादि जों नुदों आरोखि। मानो होनना बुंबा न' लुनाया आजि 7 मास 8 मास जालांबाय, खुनु माने मेटेरियेलफोरनि थिग गैया बेबादि। आरो दा बेवहाय माने गोबां भिसिडिसिया बिदिनो भुगिनांदों, जोंबो भुगिदों। जोंनाव दिनै नै दिनै बिराद गिदिर मिटिं जानानै थांबाय जोंनियाव जे बे न'खौ मानो लुफुंदिया। चेयारमेन मेम्बारफोरखौ बिराद गाज्रि मोननो हमबाय। खिन्थु जों बेखौनो दिनै स्पस्त होनो नागिरदों, चेयारमेन मेम्बारफ्रा बाहाय खुनु माने आखाइ गैया। जा फैसा कालेकसन जादों बिथांमोननो हरदों, खालि जोंखौ मिस्ट्रि नायनाय, मिस्ट्रि सलाय हरनाय, बाला अन्थाइ मा नांगौ बेखौ जों माने दायथ' होनानै न'खौ लुफुंनांगौ होननानै दायथ' होदों बिथांमोना। बे खेथ्रआव जों बुंनो नागिरदों, जोङो बेनिफिसियारिनिफ्राय फैसाखौ माने बोखांनानै बिथांमोननो मेटेरियेल्स बायनायनि थाखाय फैसाखौ जमा हरदोंमोन। खिन्थु बिथांमोनहा माने खावसे फैसानिबो खमबावसो आरोखि। बेबायखिनि मेटेरियेल साप्लायनायाव दिनै गुरुबासा भिसिडिसिआव आइवाइ न'आ लुफुंजाजोबाखै, पिएमएवाइ न'आ। आरो दा बेवहाय जों दुखु मोननाय फैदों जे रायजोनि थाखाय जों खामानि मावनो ओंखारदों आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव दानि बिटिआर सरकारा खुनु कारापसन जानो मोना, कारापसन फ्रि सरकार जानांगौ। जोङो थाइसे गरसे भिसिडिसि चेयारमेन मेम्बार दिनैसिमबो जोङो सासे मानसिनावबो जों थाइसे गरसे बिनानै जायाखै। खिन्थु जोङो रायजोनि मावनो होननानै सेक्रिफाइस माने खालामनो होननानै जों ओंखारनाय, दा बेवहाय बिथांमोना बिदि खालामबा जों निस्सय आयेननि बेब'स्था लानांगोन लामा जों बिदि साननानै दिनै बिनि सिगां सिगांनो जोङो माने नोंसोर मानगोनां नोंथां मिडियामफोरखौ लिंहरनानै जोङो जोंनि गोसोनि जेनाखि साननाय बेखौ जों एक्सप्रेस माने बुंफुंनो थाखाय लिंहरनाय जादों। बेखिनिखौ आङो बुंबाय आरो। थारमानि बै बेनिफिसियारिफ्रा मेटेरियेल्स बायनो फैसाखौ होफैजोबाखै? मेटेरियेल्स बायनाय फैसाखौ फार्स्ट किस्ति, सेकेन्ड किस्ति होबायानो। दा बेबायदि जोंनि पलमखौ नुनानै, लेट जानायखौ नुनानै आंनियाव 104 जनथ' मथा मथि 50 जनसो बेनिफिसियारिया फैसा होफैथ'वाखै। आरो बाखि 50 जन फार्स्ट किस्ति, सेकेन्ड किस्तिखौ जोङो जथेस्थ' आङो 27 लाख माने फैसा जमा होबाय, बेवहाय माला 16 लाख बादिल' फैदों आरो माला बेबायदि। आसलथे माबायदि खालामोबा खामानिखौ मावफुंजोबनो हागोन होननानै नोंथाङा? जोङो दा जों सानबाय, एस्टिमेटखौ गावसोरनो बानायदों। फार्स्टआव इथा, बै रेड इथा, जेनाखि जों इथाजों जेनेरेल न' लुवा होमबा, बेजों लुनायखौबो गावसोरनो। प्लाइस बाहायनांगौ होननानै प्लाइसखौ बानायबाय। जोंनो मोनसेबो हिसाब होआखै, रेट होआखै। सिमेन्टआ बेसेबां दाम, लहाया बेसेबां दाम, केमिकेला बेसेबां दाम, ब्लकआ बेसेबां दाम, खुनु जोंनो मोनसेबो माने माबा हिसाब होआबालानो बिसोर गावसोरनो बायदों। दा थाङै थुङै माने कस्टलि गोलैदों। आंबो दा नायबाय, भेरिफाइ खालामनानै कम्पानियाव थांनानै सोंहैबाय। बे ब्लकआ जेनाखि ब्लकजों लुदों, रायजोफ्रा सेटिसफेक्सन नङा, खिन्थु बे ब्लकआसो इथानि डाबल दाम। आरो दा बेबायदि हिसाबै बिथांमोनहा जानो हागौ माने बारा एसे एक्सपेनसिभ जानानै हानाय नङा बादि साननानै बिसोर फासयनो नाजादों ना मादों, जों क्लियारिफाइ मोनाखै। खिन्थु जोङो खनब्रै खनबा सयबारसिम जाबाय बिथांमोनजों सावरायनायनि मिटिं लानाया, बिथांमोनहा एटेन्ड जाया। आरो जों थाङोब्ला बिसोरो माने मिटिंखौ केन्सेल खालामो। दिनैसिम अडिट गैया आरो मोनसेबो हिसाब खिथाब गैया। जों दा रायजोनि जबाब होनो हायाखै। दिनै लोब लोब फैदोंमोन रायजोआ, नोंथांमोना नुखाबाय। दा बेवहाय बिसोरो जोंखौ माने क्लियारिफाइ लाबोदों, नोंथांमोना मानो लुवाखै न'खौ? जोंथ' उफाय गैया, बायद' जों नंगौ खोथाखौ बुंना होनांगोन। बेखिनियाव जोङो 7 मास 8 मास दर्ज थाबोबाय, खिन्थु दिनै उफाय गैयियाव रायजोनि प्रेसाराव जों दिनै मिडियानि थ्रुयै जोङो माखासे खोथाफोरखौ बुंफुरनांगौ जादों आरो। जिथु बै मावफुंजायै न'फोर, बेखौ थाबनो मावफुंनो थाखाय इन्जिनियार आरो बिडिअखौ मा खावलायो? आं खावलायदों, आं खावलायगासिनोखा। दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं खावलायबावगोन जे जोङो दिनै 22 थारिख नङा होमबा? जों एटलिस्ट माने 30 थारिखनि गेजेरावनो जोंनि मेटेरियेल्सआ नांजोबगौ आरो बै फैसानि हिसाबा अडिट जानांगौ। रायजोफोरनि न'आ 1 मास बा 2 मासनि गेजेराव माने कमप्लिट जानांगौ। आरो जोंहा फैबाय थानाय न' दङ, नै गाबोन समफोर 24 थारिखसिम फैसा हाबसिगोन। जों रेजिस्ट्रेसन खालामजोब्बाय। बिथांमोननि न'खौबो जों थाब लुफुंना होगोन, अब्लासो जोंनि गभमेन्टआनो माने एसे नाम फैगोन। आरो आं बेजों लोगोसे नोंथांमोननियाव दिनै मोनसे राजनितिक भाषा बुंबावनो नागिरदों। बिथांमोननि अंगे फंगे, बिथांमोननि जेनोखि थिंकिं, बेखौ नायनानै बिसोरो भिसिडिसिखौ आक्रमन खालामनाय स्टाइलाव आं नुदों। आरो खारन भिसिडिसिखौ जुदि फ्लप जाहोनो हायोबा, आक्रमन खालामनो हायोबानो माने गभमेन्टखौ आक्रमन खालामनाय, बेखिनि फिलिंसखौ आं मोनदांदों। आरो नोंथांमोननि जिथु खोथाखौ खोनासङाबा मा राहा लागोन? बे जोंनि खोथाखौ आङो सयबार सातबार जाबाय, दहायनो एसे सिगाङाव बुंखाबाय। मानियाब्ला आं आयेननि बेब'स्थाखौ लागोन। बास आं ओंखायनो एटलिस्ट माने 28 थारिख, 29 थारिखसोनि गेजेराव जों माने फाइनाल जानांगौ। बेनि उनाव जुदि जायाबा जों माने आयेननि बेब'स्था लागोन। आरो बुजाया। निस्सय, एकदम जों ओरैबायदि गेब्लेबाय। मेम्बार चेयारमेनफ्रा माने बाहाय माने ओरैबायदि खस्थ' मोनबाय। रायजोनि रायजानायजोंखौ नों सहायनो ना ओरै बिसिनि माने जोंखौ नेग्लेक्ट माने खालामनायखौ जोङो सहायनो, बेबायदि जानानै दं। आरो होनबाय, जथेस्थ' होनबाय, आरो सानै साथामा बिदि होनदों। आरो खिन्थु दा दिनै जोङो फुरा माने रायजोफोरनो बेखेवना होनाय लोगो लोगो रायजोफ्रा दिनै बेबायदि अबस्थायाव दं, बिदिब्ला नोंथांमोना थाबैनो बानायना होदो, बेखिनिखौ जोंखौ खावलायदों। आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफा दावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956आव थोंजों सुलाद लानो हागोन।